फ्रेंड्स गोजोन फुंबिलि बे गोजोन फुंबिलियाव नोंथांमोन आं मोनथाम बाथ्रा बुंनो थाखाय फैदों। मैयाथ' नोंथांमोना मिथिखाबाय 21 फेब्रुआरि 2022 मायथाइ रन्जन दैमारि बिथांनि जोनोम सानमोन। मैया गाजा गोमजायै अदालगुरि डिस्ट्रिक्टआव बेखौ फालिनाय थांबाय। बारग' NDFB इउनाइटेड फराम अदालगुरि डिस्ट्रिक्टनि बिथांमोना फालिबाय आरो बेहाय माखासे जों नुथाय नुदों। बे नुथायफोरखौ नुनानै दुखुबो मोनदों माखासे, मानो होनबा बिथांनि बैसो जानाय बिब' बेरामि बे बिब'आबो दुखु जाल्ला मेगन मोदै लानानै बे बार्थडे केकखौ हादों आरो बार्थडेनि केकखौ जादों। नाथाय साननो गोनाङा बेसोदि सासेबो गेदेमा सुबुंफोरा बिथांनि बे जोनोम सानाव अपेनलि उइश खालामाखै, हेपि बार्थडे उइश खालामाखै। बेयो जोबोर माने साननो गोनां बिसय। मानो होनोबा जोंनि सुबुंफोरा मानो बिथांखौ बार्थडे उइश खालामनायाव गोजानाव थाखो, मानो बेखौ साहस खालामनो हायाखैसै, बे थारैनो साननो गोनां। जानो हागौ दाल में कुछ काला है, हो सकता है माबा मोनसे दं। जानो हागौ बिथांमोना बेबायदि उइश खालामबा माबा मोनसे राजखान्थियारि खहा जानो हागौ, बेखौबो सानदों खोमा, बेबायदि सानदों। आरो माखासे NDFB बिथांमोनखौ, गुबुन गुबुन फेक्सननि NDFB बिथांमोनखौबो जों नुनो मोनाखैसैदि हेपि बार्थडे उइश खालामनाय। थारैनो साननो गोनां, मानो बेबायदि, मानो खौसे जानो रोङा बर'फोरा, मानो अरायबो गोजान गोजान एसेबां मोनसे मोजां दिनावबो जुदि बिथांखौ हेपि बार्थडे उइश खिनिखौबो खालामनो जुदि हायाबा, बे थारैनो बै मोनब्रै फेक्सना मा अरायबो दाबो माने नायलायनो हायि थासारियावनो दं नामा? नोंथांमोननि बादिब्ला मा सानो? नोंथांमोना मा बुङो? मानो बेबायदि बिथांनि बे जोनोम सानाव सासेबो गुबुन फेक्सननि NDFB बिथांमोना अपेनलि बाथ्रा बुङाखै? जेसेबां नुदों जों रन्जन दैमारि ग्रुपनि NDFB बिथांमोनखौसो नुदों। जायखिजाया सोर मा सानो बे गाव गावनि बाथ्रा। नाथाय रन्जन दैमारि बिथाङाथ' बर' माहारिनि थाखायनो, ट्राइबेल सुबुंफोरनि थाखायनो दावहा नांबोदोंमोन। बिबो हाथियार लानायनि ओंथियानो जाहैबाय जिउआ जोबगोन बा जिउआ जोबनोबो हागौ बेबायदिखा। थेवब्लाबो बिथाङा इसोरनि अननायाव दिनैसिम थांनानै दं, जेलावबाबो। हाथियार लानानै हारिनि थाखाय जाय सुबुङा बिग्रायबोदों, बै सुबुंखौ जोङो जुदि सनमान खालामनो रोङाबा, जायखौ जों जोहोलाव होननानै बुंनांगोन, आरो बै जोहोलावखौ जों जुदि सनमान खालामनो रोङाबा, जोंनि माहारियाव आरोबाव बेबायदि जोहोलाव माबोरै उजिबावगोन? जोंनि बर'फोरा थारैनो जोहोलावफोरखौ सनमान खालामनायनिफ्राय गोजानाव थाबोदों गोदो गोदायनिफ्रायनो। जोंनि मेम'रिया जोबोर उइक, जों थाबैनो बावगारलाङो। जाय सुबुङा माहारिनि थाखाय मोजां खामानि मावो, बै सुबुंफोरखौ जों जोबोर थाबैनो बावगारलाङो। बे मोनसे नेचार जाहैबाय। आं बेखौनो बुंनांगोन, आंनि रिएक्सन हिसाबै आं बेखौनो बुंगोन। मानो जों सनमान खालामनो रोङा? जों खालि गोरोन्थिखौ नुयो, मात्र गोरोन्थिखौ नुयो। गोरोन्थि सोर मावा? गासैबो गोरोन्थिखौनो मावो। साबेसे लिडारा गोरोन्थि मावालासिनो दिनैसिम फैदों? सब लिडारफोराबो गोरोन्थि मावबोदों। बाथ्राया जाहैबाय जों माहारिनि स्वार्थखौ नायनांगोन। पार्सनेल जुदि बिथिंखौ नायोबाथ' गोरोन्थिखौनो नुजोबगोन, नङा होमबा? नाथाय माहारि हिसाबै नायोबा रन्जन दैमारि बिथाङाथ' बर' हारिनि थाखायनो, बर' माहारिनि थाखायनो कनभिक्टेड, बर' माहारिनि थाखायनो दिनै जेलाव थानांदों। बेबायदि बिथिङाव जों बै सुबुंखौ जुदि सनमान खालामाबा, बे जोंनि मोनसे भुल। आं बेखौनो बुंगोन। स' नोंथांमोना मा सानो बेखौ बुंदो। बार्थडेआ मैया थांबायब्लाबो आं रावनिबो रिएक्सन नुयैखाय बे बाथ्राखौ नोंथांमोननो बुंनो थाखाय बे भिडिअखौ लाबोदों। मोनसे गुड निउस दं, बे जाहैबाय मा, थाखो 11 आरो 12आव बर' रावा थिसन जासिगोन। आरो बे बाथ्राखौबो जों गोदोनिफ्रायनो खोनाबोबाय थाबोदों, नाथाय दिनैसिम बेबो मोगथां जानानै फैयाखै। नाथाय माब्ला जागोन माब्ला जाया बेखौ बुङै बुङै दा जों मिथिनो मोन्दों थाबैनो हाबगोन होननानै। आरो बेवहाय मोनसे जेंना नुजाथिनो हागौ। बर' मिडियामजों फोरोंनो हानाय साबोसे मास्टार डिग्री खालामनाय सुबुं दं, BEd खालामनाय सुबुं दं, बे मोनसे जेंना जानो हागौ। मानो होनबा जोंनि सुबुंफोरा फरायनायाव जोबोर खम गोसो होयो। जोंनि सुबुंफोरा अनार्स लानानै फरायनायाबो जोबोर खम, आरो जोंनि जि अनार्स लानानै पास खालामनाय जि मार्क, बेबो जोबोर डाउन। बर' थुनलाइ आफादा थारैनो जाबायदि बिजाब माने ट्रेन्सलेट खालामनांगौमोन, लिरनांगौमोन, बे बिजाब लिरनायाव थारैनो साक्सेस जायाखै नांगौ बायदि। मानो होनबा गोबां आयदा दं। हायार सेकेन्डारि सेक्सनाव बा 11-12 सेक्सनाव गोबां रोखोमनि साबजेक्ट दं। बै साबजेक्ट माखासे गासैबो ट्रेन्सलेट जाजोबनांगोन, आरो दिनैसिम बेबो जायाखै। एसेबां गोलाव समनि गेजेराव दिनैसिम बिजाबा कमप्लिट जायाखै। दिनैसिम नांगौ बायदि जोङो मास्टार डिग्री खालामनाय सुबुं दिहुननो हायाखै, जाय जग्य फोरोंगिरिनि थाखाय। बेबायदि सुबुंबो गैया। बेनिखायनो माखासे जेंनाबो नुजाथिनाय चान्स दं, आरो बिनि गेजेरावनो गुबुन हारिनि सुबुंफोराबो हाबनायनिबो चान्स थाहैसिगोन। बे जोबोरैनो साननो गोनां। आरो जियानो जाया मानो बे थारैनो गुड निउस, आरो बे एसे थाबसो जाबावनांगौमोन, नाथाय बे जोबोर लेटसो जालांबाय। जायनि जाउनाव जोंनि सोलोंथाइ बिथिङा गाहायनिफ्राय गाहायसिन थांगासिनो थादों। लोगोसे आं मोनसे रिएक्सन होनो सानदों। गसाइगावआव जानाय जाथाय, सासे बर' आइजोनि
जे दखना फुननो नागिरनाय बे जाथायनि सायाव आं मोनसे रिएक्सन होनो नागिरदों जे आथिखालाव हाग्रा बिफाना बायदिसिना गोरोन्थि खामानि मावग्रा जाबाय जे हाग्रा बिफानावल' बायदिसिना माने थैनाय गुलि नांनाय बेबायदि जाथाय जागासिनो थादों। मोसौ बायना लाबोदोंमोन बै न'खरा, नाथाय मोसौ बायना लाबोनायखौनो खावना लाबोदों साननानै हाग्रा बिफाननि मावफारिफोरा बुग्लिदों आरो सासे आइजोआ बादा होनायाव बिखौ दखना फुनो हानायनि मोन्थाय दं बेबायदि बुंदों आरो गावथारनायनिबो मोनसे दम होदों। बे थारैनो माने दुखुनांथाव। बे न'खरा जाबाय सरलपारा बाथौफुरि गामिनिमोन आरो बै न'खरा गसाइगावनि अक्सिगुरि गामिनिफ्राय मोसौखौ बायनानै लाबोदोंमोन। उनाव बे बुग्लिनाय जाथायनि कमप्लेनखौ हल्टुगावनि रेन्जआव रेन्जारनि सिगाङाव कमप्लेन हैनायाव रेन्जार फैलाव बिथाङा बुंबाय मा बेयो फुल आन्डारस्टेन्डिंआव जादों, गोरोन्थि आन्डारस्टेन्डिंआव जादों आरो बुग्राफोरखौ निमाहा होनांसिगौ बेबायदि बुंनानै माने लिरथेना दोननो नागिरदों। नाथाय बे न'खरा न्याय लुबैदों आरो बै हाग्रा बिफाननि मावथियाफोरा सोरनिफ्राय मोन्थाय मोनखो जे बिथांमोना जे मोन्थाय मोनदों होनना बुंदों, बेबायदि दखना फुनायनि राइट्स दं होनना बुंदों, जे सोरनिफ्राय मोनखौ? मा हाग्रा बिफाननि इयामा बिथांमोननो होदों? मा हाग्रा बिफाननि रेन्जारा होदों? फैलाव बिथाङा होदों? बे थारैनो दुखुनांथाव, थारैनो लाजिनांथाव, दुखुनांथाव। जोंनि समाजावबो, जोंनि एरियायावबो, जोंनि ओनसोलावबो बेबायदि साकरियाल मावफारि ओंखारबाय माने जायखौ बुंथावा, दुखुनांथाव। बेबायदि सोर मोन्थाय होखो? बेनि फिननायखौ हाग्रा बिफाना थारैनो होनांगोन आरो बेबायदि जुदि मोनसे उनाव मोनसे जाथाय जालांबाय थायोबा माखासे सुबुंफोरा बोलो मोनगोन अत्याचार खालामनो। लासै लासै सनमान खालामनायाबो खमिलांबाय, लासै लासै माने मनमानि खालामनाया बांलांगासिनो थादों। बे मानो जानो मोनदों? बेनि फिननायखौ थारैनो सरकारा नायबिजिरनांगौ होननानै आं बुंगोन आरो जोंनि पाब्लिकआबो बेफोरबायदि बिथिङाव बांद्राय सिरि सिरि थानाया मोजां नङा। थारैनो गोख्रोङै दाबि खालामनांगौ जे मानो बेबायदि जानो मोनदों। दिनै बै न'खरा थारैनो दुखुथिया न'खर, बै न'खरा थारैनो गोरिब न'खर, बिनिखायनो माने गोरिबा जेबो बेसेन गैया बेबायदि खालामनाय बायदिबो जाहैदों। थारैनो बेयो मानो बेबायदि जादों बेनि थाखाय बा इयुनाव जेन बेबायदि जानो हाया बेनि थाखाय जों साफ्रोम सुबुङा दिनै सांग्रां जानाया मोजां, हुसियार जानाया मोजां। आथिखालाव बबे समाव मा जायो बुंनो हाया, रावबो रावनिबो जिउखौ माने बुंनोनो हाया मा समाव सोर बबे जायगायाव मा जाथाय जागोन, माबोरै गोमालांनो गोनां जागोन बे बुंनोनो हाया। हाग्रा बिफाननि मनमानिया बांनायनिख्रुइ बांनाय जालांगासिनो दं। माने जेरावबो जि सोरनिबा गुलि नांदों होनबा मात्र हाग्रा बिफानाव जाबायदों, सोरखौबा गावथारदों होनबा हाग्रा सिङाव लांना गावथारदों। गासैबो जाथाय माने हाग्रा बंग्रायावनो जागासिनो थानाय बायदि जों मोनबाय। थारैनो हाग्रानि बायदि साननाय जाजोबलांबाय नामा हाग्रा बिफाननि मानसिफोरनि साननाया? बेबायदि जों बुंनांगोन। मानो होनबा बे थारैनो दुखुनांथाव।